सुबुङा थांसिगोन जोंना हान्थु लोरोबो लोरोबो मोसाग्राया दे खनसे मोसाहरदो देलाय लानि लानि ओइ तनिष्का थांनो हाला लागाव जाबाय जाबाय सुबुङा थांसिगोन जोंना हान्थु लोरोबो लोरोबो मोसाग्राया दे खनसे मोसाहरदो देलाय बे प्लास्टिकआव सैनाब्रा थैगोन दे सुबुं मोसालाय सुबुं दे मोसा दे हान्थु लोरोबो लोरोबो खनसे मोसादो दे दे नगदबाबो बाखिबाबो दे थांनायनि दे itu musad be dele idiba nungko बैसागोआव लेंहरलालै itu musad dे musa dे musa musadलै बुलेटआव गाखोलायगोनानो दे र' ओरै जानो फैसा लांफा र' जोंना सुबुङा थांबाय सुबुङा हान्थु लोरोबो लोरोबो मोसाग्राया ओमफ्राय नै सुप्रिया दं बा मा मोनजादों हा ओंखाम माइब्रा नै सासे जोंना रुवाथियाबो दङ सिबिका पारकाया मा लोंदों हाथायानो गैला बायफ्लेजोब्बाय हाथायानो साल'ल' जाजोब्बाय मोसानाया मैया नै लानि ओइ तनिष्का तनिष्का Mananggaw? Iya. Ish. Iya. नै जोंना सिला सिबग्रा रुवाथिफ्रा होख्लायगासिनो मोसौ लायग्रा दाहोनाया थांबाय माबाया सुबुं बर'आ सिबखांजोब्बायानो जोंना बिराद बार फैदोंमोन मैया मोनायाव अखाबो हादोंमोन दैस्लुं जाजोब्बाय नै अयथासार दैस्लुं सुप्रिया मोजां सेब दे मोजां सेब गालांना मोजां सेब साफानो दे बेथिंबो सिबगासिनो सिबिका पारका मा जाखो? मा? जाथार बहाय थोरसि लथा मानजिनायखौ फट' खेबोमोन। नैलाय जाथार जागोन मा? फिसाजो नायनो नेदानो नाङा मा बिदिबा बोरै भिडिअ होगोन होननानैसो ब्लड थांबाय खारेन्टआनो गैयाबा मानसिखौ सोर नेनांगौ जाखो? कारेन्ट गैया फिसाजोखौनो लाखाया कारेन्ट गैया अय कारेन्ट नागिरहैनो नोंलाय लाने बेयाव नाहैयाबा बेखौ हाफोरा बोरै जानानै दङ गाबोन जेसिबि जावहोनांगौआ बन्द' खालाम माने माबाजों ट्रेक्टरजों हा खोनो नागिरदों आरोना जेसिबि जावहोनांलायबाय नै हादानाव खारबोसिगोन आङो जुदा जासिगोन आरोना लोगोफोर नै जोंना मिस्टार बिर जोहोलाव दैमालुनिबो हाबा मोनजासिगोन बारा गोबाव गैला नोंखौ एसे बुरखांनो नागिरदों र' खबहोनो लामाखौ अखा हाना होबायना साला बरखन दिलेना गरगट पार्टनार आपनार Tinali Lambar Tinali no माने
लामाबार थिनानिफ्राय लिंहरदों आरो ना माबा जावनो हा रोगानो आरो फैबावनांगौ दङ ट्रेक्टर गंथामसो फैबावगोन बेयाव फुरा हा खोजोबनांगौ आरो न' लुनो नागिरदों हा जावगासिनो नै लोगोफोर माने जुदा जासिगोन आङो हा होदों आरो ना न' बिथा खालामनो ट्रेक्टर गंब्रै 6 खान ट्रेक्टर लेंहरदोंमोन गैया ट्रेक्टरानो गंनैया फैयासै ओमफ्राय जेसिबिजों दा लांगासिनो दं आरो ना खावसे बैसानिफ्राय लायबाय दैमालुमोननिफ्राय दा नैबेहाय दुब्लिनि हाखौ जावनोसैलाय मा होनदोंमोनलाय आदैया मा होनदोंमोन गय কেনেকুৱা লাগিলে কামটো বঢ়িয়া লাগিছে না হাজিৰাটো হ'ব দে বাবৰে বাবা ঠিকে আছে চলিগাছিল না গাড়ী ড্ৰাইভাৰবিলাক আৰু 2000 হাজিৰা যাচিন তো 3000 যাচিন নামা হাজিৰা Mereka yang kadang sih agak di cenderung mana nunggu nunggu. Ini guli sini, apa dia? Kamu mau berhenti mana? Durang siapa? Hei, 80,000 mobil boleh. Itu kan temu di KS ya, iPhone ya satu. Kalau kamera itu saya kena clear हो यार पूरा clear 80,000 मोबाइल दी यूट्यूबर करी फले नामवा पैसा आरे खास यूट्यूबर Aroy, ini ba? Angna Hah? Kopta? Dasun lah, murah-murah. Oi, माबा होबागा लागाव जाबाय खोगासिनो दे जाथारसिगोन बारा गोबाव नांला मथा-मथि दिनै जोबजोबनोबो हागौ आरो ना बिराद बुरजा हा जाबाय 150 टेलार
बिराद दलहामोन इयो माजों जाखो अमा बेदर दाउ बेदर दाउ बेदर अनला सबजि टिप मोनबेसे गाखो 12 टिप जाबाय 12 टिप जाबाय ना दा माने पिकनिक जादों आरो ओरैनो पिकनिकथ' नङा जेनेबा हा रोगाद नालाय आदै थावना थावाब्रा संनायफ्रालाय गोथाव बुरिया दिनै हाम्फे संनायखौ मोनजाबाय ना हाम्फेखौ मा जायो नोंहा बिहामजो जायो दारियानो मोनाखै बिहामजो मोनबावबाय आदैया दे जाना हो दासो मोनजादों 2टा जालायबाय फुंनिफ्रायनो हा खोबावनांगौ दंबावो आरोना बिरादनो गुमैया माने रुवाथि जानांदों दसे बानलु संख्रि राननांदों बर' रोंना रोङा नोंलाय बर' रोंना रोङा पारिना नुआ रे बर' हा मालिक के बता दिया आगे खासारी बता में गाली डेक्स हटेलारसो थांबाय नै ट्रेक्टरा दायो गंसे फैबावबाय आरोना 6 खान नङा गंबा ट्रेक्टर जाबाय अग्लायगासिनो नै जेसिबिया खोमथा गोरा सालायलायबाय खोमथा गोरा ओइ सिङाव खोमथा गोराया जेसीबी की खुदाई की लिखिया से किमारोल के ट्रैक्टर 20 टेलार 19 30 পারবো না 30 করিবা লাগবো এটা ট্রাক্টরত 30 लगाओ के टेलार होल 18 टेलार होल नेকি 18 ना 30 पारिबो ना पारिबो लागे 6टा लगे पारिबो लागे माने फासिले ना আগতে এখানে অলপ লেট হল না কেনেকুৱা আছিল অনলাটো অনলাया मादि ভাল লাগিলে मोजां ना गाहरि मांस मोजां ना मोजां गोथाव बिराद गोथाव बर'बो रोङो बिथाङा एसे आरोना टाइटेल टुकी लागे सावरा दास आसामिस दास होमबाबो माने बर' रोङो आरो एसे পাৰিব লাগে ন আমিও অসমীয়া জানি না আপোনালোকেও জানিব লাগে অলপ চলপটো ন নাম চাম ক'ব কাৰণে জানিব লাগিব নিজৰ মাতৃভাষা মানে সব ভাষাটো মানে শিকিলে লছ নহয় না কাৰো মানে ভালে আছে মানে শিকিব পাৰিলে নহয় না নহয় সব ভাষাটো শিকিব লাগে दायो लांगासिनो दङ नै लड होगासिनो टेलाराव ट्रेक्टरथ' मा ट्रेक्टर बियो एसी ट्रेक्टर सोनालिका নহয় ना एसी এইটো এসিটো সোনালিকারকৈ দাম বেশি আছে না কম আছে দাম কম আছে না এসি 7 লাখ দাম এইটো 7 লাখ 8 লাখ 1 লাখৰ ডিফারেন্স নাই দিয়া 10 বছর মান হল নাকি ট্রেক্টর তো 6 বছর 10 বছর হওয়ার নিচিনা লাগে চাচোন হেন্ডেল একোই নাই
रोगागासिनो टेलार सिस्टेम ना हख्लायगासिनो ओमफ्राय निजों आङो मुहुरि लाबोदों आरो ना मुहुरि माने हिसाब खिथाब लिरग्रा जोंना मिस्टार दैमालु बिर जोहोलावखौ आङो मुहुरि लादों आरो ना दिनै सानसेनि थाखाय बिदि आरो दा ओइ खै टेलार्स थांखो टटेल नायलाय टटेल खै टेलार्स जाखो सानिया 20 लांबाय सानिया 19 सासेया 20 हिसाब खालामबासो मिथिगोन र' जावगासिनो दं एकदम हायानो लांबाबो थोआ जादों बिराद गोथौ हाखरखामोन नालाय ट्रेक्टरा दायो गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा जाबाय आरो ना गंसे फैदेरबावबाय 6 खान ट्रेक्टरना आङो अर्डार खालामखादोंमोन ओमफ्राय गंनै ट्रेक्टरा फैयासै ना गया दंब्रा ओजोंहाय मोनालायबाय आरो ना लोगोफोर माने जेसिबि जावनानै दायो थांसिगोन ओमफ्राय जावखांबाय थांदो ना होमबा आदा दे नैथिं माने माबानि आरो ओरैजाय आदैयाबो थांसिगोन दायो ओइ जाबाय दै बायदि ओइ गयथक थांसिगोन बेबो सिगां थांनांगौनो नोङो माने लाइट गैयाना बेना ঠান্ডা লাগছে নাকি ছুটি जाबाय नेक्स्ट टाइम लेंहरबा फैफिनबावनांगोन फैगोन साबे होला আছে Ya, আগত কৰি দি ইয়াক বাই